नै लोगोफोर जा खोमसि जाखादो फोथाराव आरोना इयो जा खोमसि जादों आरोना लोगोफोर जोमैफोरा बोरै खोमसि गाबथेजोब्बाय बार अखा फैनो नागिरदों आरोना गिलुलुनो आयु जा खोमसि जाखाबाय नै अखायाबो फैहांबायानो गिथावना नुदों नै लोगोफोर बियो फोथाराव आरोना फोथाराव दै सारनो फैदो मिस्टारा खोथिया फोनायनि दै सारनो फैदो आरोना ओमफ्राय फोथाराव नै माबायदि अबस्था जादों नायलांदो खोमसि जाजोबदो आरोना नै लोगोफोर फाइनेलि अखाया हामारबाय आरोना मार गोसा हादों बारबो बारदों आरोना ओमफ्राय थेवबो बारा माने सा बारदों बांसिन ओंखायनो बारा नुवाखै ओमफ्राय फोथारनि न' नालाय दंफां लाइफां गैयैखाय जेबो बारा माबायाखै आरोना बारा बारदों dengan nuau hasil ya oh dia ya ऊपर में लंबा इसमें बारिश बरसात के मौसम में nggak saya legabar ni sa mình đi lên nó phát sao sần rồi boleh kan Fwtharao hayakin menarik mau kayak dasar ada pungau komsi jajumnan itu sini ada arna okha okha लोगोफोर फोथाराव आं थाङाखै आरोना मिस्टारासो थांदों ओमफ्राय फोथारनि अबस्थाखौ दिखांनानै लाबोदो आरोना ओमफ्राय आं प्लास खालामनानै होबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना ओमफ्राय जों न'आवहाय दं बिमा फिसा ओमफ्राय फोथाराव आरो माबायदि अबस्था जादों नोंथांमोनाथ' नुखाबाय खोमसिनो नै लोगोफोर अखाया हागाबाय आरोना ओमफ्राय जोङो बिमा फिसा लामाथिंजाय दसे थाबायबोबाय फोथारथिंहाय नै लोगोफोर फोथाराव बेवहायनो खोथिया फोनो मेसिनजों दै सारफैदो आरोना अखा हाब्लाबो दैया जायाखै नालाय ओंखायनो मेसिनजों सारनो गोनां जायो खोथिया फोनो थाखाय ओमफ्राय बेयावनोहाय सारफैजों ओमफ्राय बेसेबा गोजाननि माबाया पाइपाहाय बेनिफ्राय
खाथिसिम आरो नै दै लांनाया दै लाबोनाया बेसेबा गोजाननिफ्राय लाबोदों। नै जोब्बाय आरोना लोगोफोर, जोबथ'बाय, ओमफ्राय न'आव थांसिगोन।